हाय लोगोफोर, मा खबर? दासान्दि आंनि खबरा एसे मोजाङैनो दंथ'यो दे। ओमफ्राय लोगोफोर, मैया आङो भिडिअ हगारनाय जायासै दे, सरि। आं माने दाखालि खोथा होना दोन्दोंमोन नालाय, लाफाथिनि गथ'खौ गाबोन दिन्थिगोन, गोलावै लाबोगोन भिडिअखौ होननानै। नाथाय हगारनो हायासै, मानो होनबा जोंनिथिंजाय अखायानो हागासिनो। मैया सानसेया हादों आरोना, ओमफ्राय लाइनबो गैयामोन। ओमफ्राय दिनैबोसो अखाया हागासिनो लोगोफोर, थेवब्लाबो दिनै लाइन दङ आरोना। थेवब्लाबो मोजाङै गैया, थांलाय फैलाय आरोना, थेवब्लाबो दङ दंनाया। थेवबो भिडिअखौ गोलावै लाबोनाय जायासै आरोना, मानो होनबा अखायानो सम सम गोसाथार हायो नालाय, भिडिअ बानायनो एसे डिस्टार्ब जायो आरोना। ओमफ्राय सोरबा सोरबि बुंदों बे भिडिअखौ हगारस्लायस्लाय कार्टुनखौ हगारबा साबसिन जागौमोन होननानै। आङो मैयानो बुंखादों लोगोफोर, भिडिअआव लास्टाव बुंदों आरोना। नोंथांमोना जोबजासिम नायाखै खोमा सोरबा सोरबि। आङो प्रब्लेमखौ खिन्थाखादोंमोन। कार्टुन भिडिअ बानायबाथाय लोगोफोर ओरैबायदि चार्ज नांखागौना, माने बानायहोलां चार्ज होलां बेफोरबायदिसो खालामबाय थानांगौ जायो। ओमफ्राय आरो ओरैनो भ्लग भिडिअफोरखौ होबाथाय जेबो टाइम नाङा आरोना, ओरैनो थिखांदो, एसे इडिट खालामदो, ओमफ्राय हगारदो। जेबो माने एसे नांगौ दिनै, थेवब्लाबो कार्टुनफोरनि बायदि नाङा आरोना। माने मैया भिडिअ हगारनायाथ' आंनिया 20 मिनिटफोरावनो जादों आरोना, इडिट खालामनायबो दंखायोमोन नालाय, 20 मिनिटसोआवनो आपल'ड जाखादों। कार्टुन भिडिअ बानायबाथाय लोगोफोर सिगाङावनो डायलग मारिनांगोन, ओमफ्राय डायलग मारिनायाबोथ' अबावबा जायोबो जायाबा आरो दानफिननानै आरो बानायनांगौ जायो। माने भइसखौ होफिननांगौ जायो आरोना। ओमफ्राय आरो बानायखांनायनि उनाव सेभ खालामदो, सेभ खालामखांनायनि उनाव आरो डायलग होलायदो, आरो सेभ खालामफिनदो। ओमफ्राय उनाव बानायखांबाथाय आरो इडिट खालामहैदो, इडिट खालामखांनायनि उनाव आरो सेभ खालामनानै आपल'ड होलायदो। ओमफ्राय बेयावबोथ' बेसेबा गोबाव नांखागौ आरोना, मानो होनबा भिडिअखौ गोलावै हगारनाय जायो नालाय। मैया आरो चार्जआनो 40% नामाल'सो दंमोन आंनिया, बेनिखायनो ससेबो हगारनाय जायासै। ससे बानायबाबो टाइम नांगौ आरोना, कार्टुननिया टाइम नांगौ, ससेबाबो टाइम नांगौ। माने ससेबाबो 2 घन्टायाथ' नांखागौ आरोना। दे होमबा लोगोफोर, दाना भिडिअखौ नायदो। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट हरलायदो लोगोफोर, आरो साबस्क्राइबबो खालामदो जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै। आइ बेले आयै, आं दिनै ओरैबायदि खुसि, आङो सानै फिसा मोनबाय। जेबो खुसि मोनाखै आं। साला सासेया गोसोम साइस गैया, नोंनि मोखां लाखादों। सासेयासो आंनि मोखां लादों, सानैबो आंनि मोखां लानो हायामोन बिसोरो। साला बे सासेयालाय मानो गोसोम बन्दिनि साइस गैया जानांगौ? नोंनि मोखांखौ मानो लानांगौ दे? आरो हिनजावसासो बाव, साला जदथा वही हो गया। आरो बिसोरथ' जेव जाबावसो। मा खरखौथ' सासे गुफुर सासे गोसोम, मानो बेफोरबायदि जाखो? समायसोदों दे नोंखौ लानो, साइस गैयिजों साइस गैयि। नोंनि मोखांखौनो लाखादों। हामाहाय बिहामजो बेफोरबायदि बुंनो, उनाव साफा जालांगोन ना मालाय, गुफुर जालांगोन, साइस जालांगोन। दा गथ'आ दिनैसो जोनोम मोनदों, ओरैनोबाबो बिसोरनि महरा सोलायबाय थायो आरो कालाराबो सोलायबाय थाखायो। बिफा मोखां लाथादों। आरो साला आं सासेल'सो जागोन सानदोंमोन, सानै जादों साला। बेसेबा खस्थ', आयु। बेबो सासेया गोसोम सासेया गुफुर, सासेया साइस दङ सासेया साइस गैया। मा जाखो? साला गोबोरखि मोखां, बेफोर गासिबो नोंनि थाखायनो। नों सिखावमोन नालाय, नों पापिमोन, बेनिखायनो नोंनि फिसाजोआ गोसोम साइस गैयि जादों। सोर हाबा खालामदों बेखौलाय? सोर लांगोन? न'आवसो बुरैना थानांगोन माथो। आरो साला नोंसोर आंखौ डक्टरनियाव लाङासै, न'आवनो हामगोन दे होननानै न'आवनो हामहैथारबाय। मायबा मोनसे जानाय मोनबा आंहा मा जागौमोन? नोंसोर आंनि जिउखौ जेबो सानासै, आंखौ थैबा थैथों होननानै सानदों आरोना नोंसोरो। बिदि नङालै लाफाथि, नोंखौ डक्टरनियाव लांनो नायदोंमोनलै, गारियानो फैथारबायमोन, ओमफ्राय नोंना न'आवनो हामना होबायना, बिनि थाखायनो लांनाय जायासै। मोजांसो जाबाय, फैसाया थालांबाय, नोंनिया न'आवनो नर्मेलै हामबाय। साननो गोनांबाथ' इसोरा अनदोंसो नोंखौ लाफाथि। इसोर भगबान आल्लाया जुदि आंखौ अनमारनायमोनबा, बे गोसोम साइस गैयि गथ'खौ आङो हरनायानो थाङामोन। बिहामजो, नों बेफोरबायदि मानो सानगासिनो हा? आरे नोंनिनो फिसा बियो, मिथिबाय? गावनि फिसाखौनो बेफोरबायदि बुंनो हामगौ नामा? आरो गथ'आ दिनैल'सो जोनोम मोनथारदों, हामाहाय मा बिहामजो बेफोरबायदि बुंबाय थानाङा। सिथा नोङो, मिथिबाय? आं
आं बिमाखायनोथ' टेनसन जादों मिथिबाय बिमाखायनोथ' सिन्था जादों उनाव बुरिना थाबा रावजोंबो लांजायाबा सोरजों थागोन बियो सोर जाहोगोन सोर नायगोन बिखौ जों बिमा बिफायाथ' थांना थाबाय थायाना नों थागोन हा आइ बिखुनजो ना नों गावखौनो गाव अमर सानना लादों बेथो मानो लाङा जानो दे बेखौ मानो रावबो गोसोथोआ जानो नों नायबाय था साइस जागोनथ' बियो उनाव आरो मा दुनियानि असाइस सिख्लाफोरा हाबा जायाखै नामा महर गोनांफोराबो हाबा जागासिनो महर गैयिफोराबो हाबा जागासिनो इसोरा बयनिबो खाफालाव सासे नङा सासेबाबो लिरना हरखायो नों बेफोरखौ टेनसन लानाङाहाय बिहामजो दिनैल'सो जोनोम जादों नोंनि फिसालायानो साइस गैखायाबा गोबोरखि मोखां बेनिखायनो फिसाजोआबो लाबाय आरो एख'नि साइस जानाय नङाहाय बियो नाथाय आंनि आबा सनाया आंनि महरखौ लाथारदों एकदम आं बायदि बिराद समायना जाथारगोन बेनिखायनो आङो आंनि आबा सनानि नामखौ मोखाङाव लाग्रा दोनगोन मोखाङाव लाग्रा औ मानोना आंनि आबा सनाया मोखाङाव लाग्रा क्रिमफोर बायदि गुफुरथार बेनिखायनो बे नामखौ मोखाङाव लाग्राखौनो दोननोसैहाय आङो ओमफ्राय बे सासेनिया गुमारियानो समायसागोन साइस गैया प्राइस गैया गुमारि एसे मोजांबोथ' नाम दोननो हागौमोन ना गोबोरखि मोखां सिथा नों आंसो बिमा आंसो जोनोम होदों खस्थ'यै मिथिबाय बिनि सायाव आरो नोंसोर आंखौ डक्टरनियावबोसो लांबावाखै बिनिखायनो आं दोनगोन नामखौ मिथिबाय आंनिसो मोन्थाय दङ आं मिथिया जेखिजाया आंनि आबा सनानि नामा मोखाङाव लाग्रा ओमफ्राय बे हिनजावसानिया जाबाय गुमारि माथो एम्फौनिसो नाम दोनलाबायखोहाय बेथो आरो सासेनिखौ माबा मोखाङाव लाग्रासो दोनबायहाय उनाव लाजिगोनहाय गथ'फोरा मा आजिखालिनि जुगावबो बेफोरबायदि नाम दोनो लालै थेवब्लाबो लाफाथि बुहुद मोजां नाम दंबावोथ' गुमारियाथ' एम्फौनिसो नाम गुमायासो एम्फौनि नाम बा गुमा खफ्रियासो माला गुमारि खोनाफेरखो माला गुमारि खोनाफेरखो बिनि नामा माबा गुमाल' नामा गुमारि रि दङ रि लास्टाव थेवब्लाबो ससेयाथ' एम्फौनि ना जाम्बाफोर नोंसोर जेबो मिथिया आंनि थाखायथ' गुमारि नामानो बेस्ट बिनि थाखाय आरो आंनि आबा सनानि थाखाय मोखाङाव लाग्रायानो बेस्ट बिनि सायाव नोंसोर जेबो बुंनांला दै आं खिन्थु बांद्राय बुंबा रागा जोंनो ओंखारो नोंसोरो नायनो हाबाय ना हायाखै गथ'फोरखौलाय थांनाय ओंखाम लाबो ओंखाम उखै सोबाय आंखौ ओंखाम उखैबायानो उखैयाबालाय आंथा ओंखामा खुरनांलाय आरे नों खोनासं बे गथ' सानैनि दायित्वआ आंनिल' नङा नोंनिबो बेनिखायनो नों बे गोसोम सासेखौ नोंनो लाबाय थानांगोन मिथिबाय आरो बायनाय गाइखेर दौ मिथिबाय आं सानै दौनो हाया आरो सानै नायबाय थाया आरो खि हासुदैखौबो नों बेनिखौ सुना होजोब आङो मोखाङाव लाग्रानिखौ सुना होगोन नोङो गुमारिनिखौ सुना होबानो जाबाय बेफोर गासैबो नोंनि थाखायसो आंथ' गथ'खौनो जोनोम होनो गोसो गैयामोन नोंसो आसोला माथोथ' बेलाव नायबाय थाखोब्रा मा बादों नामा बादों बैफोर खामानिफोरखौ मावनो हायोबा नों गथ'नि जि जोमफोरखौ मानो सुना होनो हाया जागोन दे जागोन ओरैनो खुगाजों जागोनल' होनना बुंबा जाया गोबोरखि मोखां नामफोरखौनो इसेबो फसायासै आंबो आरो आयै मा बेलाय मोखाङाव लाग्रा गुमारि मा नाम जाखौ दे बेफोरलाय औलै आयै एसेबां मोजां नाम दङ आरो आजिखालिनि जुगाव बेफोर नामफोरखौ दोनथाव जायाथ' मानसिफोरा मालाय आजिखालि हिन्दी इंलिस मानसिफोरनिसो नाम दोनबावो जोंहानि आरो मा गुमारि मोखाङाव लाग्रा थै खम लाजिनाय मोनगोन बिसोरो देरबाथाय औहाय नामखौबो दिनैनो दोननांगौ जाबाय होनबा माबायसि बिमाहाय आरो जोनोम जानाय लोगोनो बासिसोबाय गथ'खौबो साइस गैयिखायनो सासेखौ माबा सैया खालामगासिनो बियो मा जाबावगोन आयै बे बाजैजोंबो आंथ' दहायो बेसेबा रागा जोंदोंमोन नाथाय हमथानासो दंमोन आं आदायाबो जेबोखौनो बुंनो हाया औहाय नोंसोर आदायाथ' जेबोखौनो बुंखाया आरो बुंबाबो लाब गैया मानिखायाबो नालाय खोथाफोरखौ बेनिखायनो बुंनानै लाबानो गैया जिखिजाया आं नामखौनो इसेबो माबायासै आरो फसायासै बयबो मिनिगोनहाय मिनिगोनथ' आरो जेवजा जानायनिबो बिराद असान्थि जादों माथो मानसियाबो बादुलिथार नालाय जेवजा गथ' जाना होबाय अबाव असान्थि जाया जानो बिलाय आरो खस्थ'आलाय जायो जानाया जेवजा जाबाथाय बांद्राय खस्थ' जायोबो नङा आंनिबा गथ'फोरखौ मोजाङैनो नायनाय नङा खोमाहाय बियो
सासे नङा बेबो सानै जेवजा। ओमफ्राय लाफाथि बाजै बिमा मोना नायनो फैगोन ना फैयाबा फिसौजो आरो फिसौलाखौ? मोनथिया अबावलाय नायनो फैनो। सानसेखालि थाइजौ हरदोंमोन माथो आंलाय मोजांसो जानाय रखम मोनदोंमोन। जाया अबाव जानो बिनियाबो रागानो दासिमबो दं खोमा। थेवब्लाबो पुचुखौआ नायनो फैनो हागौ। बिमा दैना बेयो नायनो फैनो हागौ आंनिबा। बिमाया बादा होना दोनबालाय अबाव नायनो फैनो दे। र' आयै आंनो बाजैनो ओंखाम खुरना लाबोनि नों थाथ'। दानो आरो बोरैबा बुंलायगोन। थां होमबालाय खुरना लायथां लायनोबालाय। औ आयै लायनि र'। गोबाव सम जाबाय माथो आंथ' लैथोस्रिखौ ब्लकबो खालामाखै। नाथाय खेबसेबो मानो फन हरमारासै आंनो? ना थैबायसोलै? एसे गिखांनायबो मोनलायोलै। थैबाथाय मोनथिखागौमोन। थैबाथाय खबरखौ मोना जानो आङो। आरो सुइसाइडफोर खालामबाबोथ' मायबाफोर लिरना गालांबाबो आंनि नामखौथ' लिरखागोन। माने आंनि थाखायसो थैगोन ना बियो। खेबसे फन हरना नायनोसै नामा? माने एसे गिखांनायबो मोनदों आङो। आंनि नाम्बारजों खालामा, रामोनदानि मबाइलजों खालामनि र'। माने बेखौनो फन हरनो होनि र'। बिदिनो खालामसै आं। रामोनदानि मबाइलजोंनो फन खालामनो होनोसै। आं हरा। आंथ' हरैखाय मोजांबो मोनदों एसे गिनायबो मोनदों माने। ओरैनोबाथ' बियो हरालासिनो थाया। नाथाय मा खारनाव हराखै बियो? ओरैनोबाथ' एसेबां फाग्लिखा बियो आंनि थाखाय। हरबायानो थायो नाथाय दिनै सप्तासे जालांबाय हराखै। सानसेबो हराखै, खेबसेबो मेसेजबो हराखै। बेनि थाखायनो माने गोसोआव एसे गिनाय फैदों। ना बिनियाबो गोसथोनाय दंखोमायोलै। जानोबो हानाय। माने सोरखौबा मोनबायबो जानो हागौ। मोननाय लोगो लोगोनो आंनो हरा जाना थाबाय बिदिबो जानो हागौ। बेफोरबायदि जानो हाया र'। थेवब्लाबो खेबसे फनखौ हरनाय नायनोसै आं। हेलौ आंनि सना दाउदै जिरख'नाय। आंनि हिरा मुखुथा। मा खालामदों? दङ र' आंबो। मोनसे खोथा। आंनि बै एक्सआलै बुरैया, लैथोस्रि बुरैया माथो आंनो कलखौनो हरला, मेसेजबो हरला, फनबो हरला। मा नों हरजानो लुबैदों नामा? हरजानो लुबैयाखैलै सना। नों माने बाथ्राखौ बुजि मोनाखै। माने ओरैनोबाथ' बियो आंनि थाखाय फाग्लि नङा होमबा? सानफ्रोमबो फन हरबाय थायो, मेसेज हरबाय थायो। आंसो रिसिभ खालामामोन। नाथाय दिनै सप्तासे जालांबाय माथो फनबो गैया, मेसेजबो गैया, खेबसेबो हराखै। हराखै नों मोजांसो मोननांगौ। माखौ एसेबां टेनसन लादों? नङा माने मानि थाखाय हराखै बियो? ना थैनासो थाबायबा? थैयाखैहाय मानो थैलाबायनो? थैबाथाय मा नोङो खबर मोनामोन नामा? सोरनिफ्रायबाबोथ' नोङो खोनागौमोन ना। नंगौ नंनाया, थेवब्लाबो बेजों आंजों मोजां मोनलायो होननानै आरो रावबो मिथिखायामोन ना। थैना थानोबो हानाय। थैयाखैलै नों मानो एसेबां टेनसन लादों? बियो आंनिबा गोदान बयफ्रेन्ड मोनबाय दे। नोङो सेया खालामबाय थानायखाय सानबाय खोमा बेखौ फुस्लायना लाब गैला होननानै गुबुन लाबाय खोमा दे। थैयाखै दे बियो, थैयाखै। मोनथिला आरो। दा मा खालामदों नोङो? दङ ओरैनो जिरायना दंथ'यो। लोगोखौनो रागा जोंगासिनो र' आङो, बै बर' प्लासखौ। मानो? मानो दाखालि खिन्थानायालाय? सिरि सिरि थांनाय होननाया बिमाय लानावसो दंहैबा? औलै बाल, आं एसेबां केयार खालामो बेखौ। आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ? र' लोगो मोनथों र' मालाबा ओरैबायदि रायगोन आं बेखौ। दे होमबा ना सना, दोनथ'नि र', आङो दुगैनो थांनि। दासिमबो दुगैयाखै नोङो? दुगैदों, थेवब्लाबो आरो दुगैहैबावनि र'। सना नों टेनसन लानाङा दे। जेबो थैयाखै बे बुरैया। साननो हानाय जाबायना, बेयो बैसो जाबाय। थेवब्लाबो आरो माने फाग्लिथारमोन ना आंनि थाखाय। बेनिखायनो एसे माने सन्देह जादों आरो थैखोसो ना माखो होननानै। थैयाखैहाय मा? थैयाखैबाथ' मोजांसो। जेनेबा थैबाथ' आरो एसे प्रब्लेम जागोन ना, आंखौ केस होगोन। केस होबाबोलाय आरो फैसा दंखायो दे नोंस्रा, टेनसन लानाङा। थेवब्लाबो दे होमबा ना? दे। थेवब्लाबो गिनाय मोनोलै। र' रामोनदाखौ फन हरनो होनि र'। थां माथो गांसोखौनो जानो थांनो नागिरा नोंलाय? थां नानि थां। बोरमाया आं फैनायनिफ्राय देरबावबाय।
आया माथो थांनोनो रोंला थां जा जा नुदो थांनो बानानै जा दैले थांखादों गोजानाव थांखा गोजानाव रामोनदा गुमै औ फंबाय मामोन गुमै नोंनियाव मबाइला दंफायोना औ मानोमोन मा बिजुलिया रिसिभ खालामाखै नामा ओहो खोथाया बे नङा गुमै माबा बै लैथोस्रिया आंनि एक्सआ ओरैनोबाथ' आंनि थाखाय बेसेबा फाग्लिखालै नाथाय दिनै सप्तासेनि बारलायलांबाय माथो आंनो खेबसेबो फनबो हराखै मेसेजबो हराखै मानसिया थैयाखैथ' सुइसाइडथ' खालामाखै आं दा मा मोनथिगौ बेनि थाखायनोथ' नोंनि मबाइलजों फन खालामनायनि दे बेखौ माने खेबसे माथो खोनाबाबो जागोन गुमै माने मानसियाथ' आंनि थाखाय एसेबां फाग्लि सप्तासेनि बारबाय नालाय बेनिखायनो एसे टेनसन जादों माने मानसिया थैबाथाय एसे दिगदार जागोन ना थैयाखै खोमा दे फंबाय मानो थैलाबायनो थेवब्लाबो माने गुमै एसे गिनाय मोनदोंलै देनाय गुमै खेबसे हरनाय बिनि माथोखौ खेबसे खोनाबानो सान्थि मोनसिगोन आं ओरैबायदि सान्थि मोनगोन माने बुंनो नाङा दा माने गिगासिनो आं माने जेलाव थाहैनांगोनलै गुमै मोनथिगौ ना केस होबाथाय बिमा बिफायाथ' आरो केस होखागोन आंखौ नोंनि मबाइलजों हरनो हाया होमबा एसेबां गिनाय मोनदोंबालाय हरदो नोंनि मबाइलजोंनो माथो जागोनखाय ओइ नाङालै गुमै आं हरबाथाय आरो बियो अबावबा हरफिनग्रासो जाबाय थागोन बेनिखायनो नोंनिजोंनो हरनोसै आंनिजों हरबाथाय डिस्टार्ब जागोनलै जुदि बियो थांना दङबा माने हरबायानो थागोन बियो दा जेन थेन आंखौ गारनो हादों बियो गारदोंबाबो आंनि नाम्बारजों हरबाथाय सोर रायज्लायगोन नोंनो रायज्लायगोनबा है गुमै आंलाय मानो रायज्लायनो दे आं रायज्लाया नों रायज्लाय हेल' होनना बुं ओमफ्राय बियो जुदि हेल' होनना बुङो होमबानिया दानना हो आं दानना होबाबोथ' बियो आंनो हरफिनगोन ओमफ्राय जेनेबा आं मा होननांगोन नों जेबो होननाङा गुमै नों रिसिभखौनो खालामखानाङा हागौबाथ' ब्लकसो खालामना दोनखा माने आं ओरैनो टेस्टिंसो नायनो नागिरदों मानसिया थांना दङ ना थैखोसो ओरैनो खेबसे हरबाबो जागोन दे गुमै खोब जेलाव थांजानो गिदों मालायखौ दुखु होनानै आंनि नाम्बारजों फन हरनो ओंखारदों बासिदोंमोन आं हरनो देना गुमै ओमफ्राय गुमै बिजुलिनो खिन्थानाङा दे आं दि लैथोस्रिखौ फन हरनो होदों होननानै दे प्लिज नङाबा बियो आंखौ रागा जोंगोन दे खिन्थाया दे गुमै हरनाय एकदम हेल' होननायखौ खोनाबानो जागोन आङो भलिउमखौबो गोसा होखा दे आं खोनानाय बायदि जागोन दे रिं जादोंना गुमै रिं जादोंना रिं जानायालाय रिं जादों र' रिसिभखौनो खालामाखै माथो थैयाखैथ'